hotel bisiwa tini BJP song meeting khaimani obono singlek chajakliya tangi chajakliya amala BJP song tini sin tiba mothang borno lal motha hane hino o lal motha man bagi singlek chajakya aboni bagai जों सिनि BJP नि जे और बाचननि थानाय सिनि कैंडिडेट सिनि 3 मासनि मन्त्रि सिनि रामप्रसाद जमतिया बनां बरम रुबो हापनां जे सिनि तिप्रा मथानि बरनो जत तिप्रा मथानि बरतन बे लाल मथा माने आबनो बेलायखना आं चाजागिया आबनि बागै सिंतिनि बन फीडबैक नि बागै सिंतिनि खेलगु माजर जमाय खायनाय सिंतिनि अर जतन रामप्रसाद कायसेपन बुसकानि 2016 कायसेपन बुट दिया नाय जों जतन जलि लायनाय बन बुट दिया सिंतिनि बाजाराव सिंजे रिमा खायका आबनि बागै आं ताखुबु खुरंनो बागसारो सिनि तिप्रा मथा कुनदिनो लाल मथानि निया जों तिप्रा मथा तिप्रा मथानो जों बुबाग्रनि तिगुलजा बरक जों बुबाग्रनि बिसिन तुइन जों फाइट खायनाय सिनि बुसकानि गेटा टिप्लेन सिनि बुबाग्रनि बिसिन तुइन जों गेटा टिप्लेन आरै खायनाय ताइ बिसिया ताइ तिनि तिनtere खाय तंका ताइ मात्र 14 दिन तंसिबो अत्तर ताइ 13 14 दिन तंसिबो अब बिसिङनो सिनसि गेटा टिप्लेन सिनजेसबो मान्दाय अबनि बागैनो जों तिनि अब एलाकानि बरनो ताइ अमैदे पार्सोनल जे नायतोना रनो आं सानान मुचुंगो सिनि तिप्रा मथानो केबल लाल मथानि काके जों अबनो बागै जों मा बास अनि हायछि जों कुन लाल मथानि निया तिप्रा मथा जों खायमाने तिप्रा मथान जों तंनाय अबनि बागैनो आं तिनि सिनियो बिसिबो जेमन महायनि थाका नेक्स्ट टाइम जों महायगोन सुजुरिया।